औ औ लामा उन्दुनाय फिसा गारनानै बुजिदों नोङो सालासि होननानै बुजाबोना बुजा बुजा जायो बे बुजादों जोङो एकदम फिसौ बुजानाया दा बेबायदिनो सायोनदां बेनो दाबो ओंखारदों आरो बै दाब्ले जालायनाय बुजानाया हांखा मोनदों आखायथ' रागा जोङो जोङो गाग्रोमखौ बिलाइ रागा जोङो साला सुद्रिफोरखौ दहाय मनिनाव ओंखाम जादोंमोन थाखा गरसे मोना मा गरसे मोना आबु खालाथ' गुसेन लुन सोरखारखौ जोङो रागा जोङो जेबो मोनथ'आ नालाय एथ' आन्दालनाव खस्थ' मोनबोबाय जों मानो मोना जेबो बे मासुलि खालामनो थांनायाव मटर पाम्पसार जाजानायालाय डिसि अफिसाव हांगार सिगाव थांनायालाय खोब माबायानो औ जोख्लोबजोब्बाय सिफालानो जोख्लोबजोब्बाय जोख्लोबजोबदों आइफा सुफादों नारें ओंखारख'नो हायो नारें ओंखारख'नो हायो खस्थ' मोनदों जोङो मोनदों मनिनो गोबोरखि बारियाव उन्दुनायखौ सिफुंनानै गाबज्रिहरनोसै खना नाङोना जा ज' थांनानै हाबा मैथा बारियाव फिसा फिसौ गारनानै गोबोरखि बारि मानि ओमफ्राय सोर फैयोमोन आं अस्त्रबो गैया बुथारलांजागौ जोंहा सोर बे थाङा जेरावबो नै मैथा बारि स्कुलाव लामासिनल' ओरैसो साइरडआव पुलिसानो माबानो मटरानो जोबनाय जों सिङाव ओमफ्राय ओंखारबानो जोंखौ माबा खालायबानो गैला ओमफ्राय माबा खुवा हगारना मेगन खानि जालायनाया हस्पिटालाव लांलायलायनाया सौदोंना गोग्लैनाया आइयो गेस सारबायना गेस हगारबाय थाल्ला गेस हगारजोब्बाय खेला मोनदों थाबायनायसो थाबायाबा उन्दुनो मोनना मोनाखै मोना जोङो फाख्रि दंफां मानि थर गोजांलायनाय देवथि थायो नांबाय जोङो जों बादि खस्थ' रायजो जायाखैहाय गोदोनिफ्रायनो सोर मा खालायफैयो जोंहाबो जेबो अस्त्र गैया बुथारलांबाबो नायदो खारै फिसाफोरखौ नायनोसैलाय आं उन्दै नालाय ओमफ्राय लाबाय मा लानानै जेबो लानांगौ मा लानांगौ जेबो मिथिया जोंनाव आरो खिन्थाबाथ' जोबनो गैया फुदुंबालाय मा बाहायना मोननो खेबफ्रोमबो थांनाय नाव बेलथायलायनाय हांगा सुरनाय मासुलि खालामनाय हांगा सुद्रि खालामनाय थाबफा थांजों आथिं थाबायनानै जों खम खस्थ' मोनगोन बिसोरनो रासिन खालायदों आसार